खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सिगाङाव जानानै थांखांनाय जाथायफोरा गोसोआव फैगोन, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। वृष राशि, सोरनिबा जाफुंनायखौ नुनानै गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन, नाजाथाबनाय थानांगोन। मिथुन राशि, बेफार फालांगि खालामनायाव खहा जागोन, गाज्रि सान। कर्कट राशि, देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिदिर साजा मोननो हागौ, गावखौ सानना गाबखांनाय फैगोन। कन्या राशि, गोबावनिफ्राय लोगो मोनै लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। तुला राशि, नोंथांनि खामानिफ्रा गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ बिबानफोरा बांलांगोन। वृश्चिक राशि, धोरोमनि बेरेखा हाबा मावनो गोसो जानो हागौ, गोसोआव गाज्रि साननायफोरा जायगा लागोन। धनु राशि, गावनि थांखिखौ जाफुंहोनो थांनायाव जेननांनो हागौ, गोसो बायनाय मोनगोन। मकर राशि, समाजनि हाबा मावनो बिबान मोनफागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। कुम्भ राशि, गावनि गोसोनि साननाय बायदि मोनसेबो खामानिया जाफुंनाय नङा, न'खरनि सुबुङा हेंथा होगोन। आरो मीन राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन, सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।